जोंना बैसागोनि अमाया। ओंखायनो नायदो बे बेनो आरो अमाया लाग्रोनोसै 7,000 थाखा। हनै थिं फैसा सानगासिनो, फैसा सानना होसिगोन आरो जोंनि अ बेदरा। लोगोफोर नै जोंहा दायो बैसागोनि पार्टि जानो अमा नायग्रोनो थांबाय दं। बैसागो मोसानाय फैसाजों अमा जानो नै अमा नायग्रोनो थांदों आरो जों दा दुब्लि दुब्लि बारलांगोन बै नुग्राय गामियाव। ओमफ्राय आरो नै फैगासिनो अमा नायग्राफोरा नै अमा थांनि आरो अमाखौ जानांगौ दिनै जानांगौ आरो बैसागोनि मा होनो गांसो जाग्रा अमा खोनायाखै जों लायनो नागिरदों गांसो जाग्रा अमा आरो थांनि बै नोलोबारि बारनानैसो थांगोन आरो नायग्रोना फैनि दिनै जानांगौ आरो बैसागोनि साननै सानथाम मोसानानै आथिं ओइ मा खस्थ' खालामनानै थांग्रोनि बारु जायगासिम दुब्लि बारि बारि थाबायबोगासिनो जों दा नै थांनो थाखाय नै नै लामाया गैया दुब्लि दुब्लि। दुब्लिया मा बुस्थु मा फैहांबाय जों नै गामियाव दायो हाबलांनि आरो अमाखौ नायहैनोसै दा सोरनाव सोरनाव दङ। ओमफ्राय नै जाम्फैगुरि गामियाव मोनफैबाय जों। माबायदि जाम्फैगुरि मोनफैबाय जों जाम्फैगुरि। लामाया दै माथो अबाव ओइयाव हा दैया नै फैयै फैयै अमा बिगोमानाव। ओमफ्राय दा अमाखौ नायनोसै आरो अबेथिं दं। अमाया बुन्दि बेबो नैबे जाबाय आरो अमाया नै। ओमफ्राय 7,000 ग्रोबाव आरो बियो गगोन बोरैबा 7,000 थाखाया जाबाय आरो दा जब बन्द'बस्त। जोंना बैसागोनि अमाया ओमफ्राय नै नायदो बे बेनो आरो अमाया लाग्रोनोसै 7,000 थाखा। हनै थिं फैसा सानगासिनो, फैसा सानना होसिगोन आरो जाबाय बियो लोगोफोर नै जोंहा जाबाय आरो बैसागोनि नामाव जोंहा नै अमा नायग्राया बन्द'स खालामग्राया एसे बारा जाबाय होन्दों, होमबाबो जों मानिबाय रायजोनि हिसाबै। माबा बारा जाबाय नो एसे ओइ 600 थाखा बारा जाबाय होन्दों आरो दामखौ बिनि अमानि दा बेदर ओंखारगोन हिसाबै। होमबाबो जों रायजोआव जमा जागोन हिसाबै लाबाय आरो होमबाबो लाबाय जों नै इस्रानिफ्राय लाबाय आरो। ओमफ्राय जोंहा अमा नायना होग्राया नै जोंनिया सारा अमा बानना लांगोन ना बे आरो। थ' मा मा जिरायनांगौ नामा होनदों? 250 जाबाय। ओइ बिखौ 250 मोनालै। अमा फिसाखौ दा दाम खमाव मोना। नङालै बे बेदर हिसाबै ब्रा फिसा नंला। 5 केजिनि 5,000 4,000नि खमाव मोना दा अमा फिसाया। बे अमा फिसा नंला ब्रा बेदर हिसाबै। लाग्रोनो र' दसे जिरायनांगौनो बिस्रानाव, दसे जिरायनानै बानलांनोसै आरो। लागायबाय नै लाबाय आरो है गना दंबायलै गना दंदों जेबो जाया। बानग्राफोरा नै बानलांसै आरो नै बानग्राफोरा ओइनोसै दायो देनानै हैनोसै आरो दायो। नै नोंथांमोना मा जाखो बैसागोनि एसे फोरमायलायदो। जोंनाथ' बेनो जाबाय नै दा अमा जाहैयो आरो बेलेग बेबस्था खालामलायनांसिगोन। मोनफैबाय आरो दा जों मन्दिराव नै गामियाव दा नै खेवना होबाय नै बानना लाबोनानै। बारा जादों 400 थाखा हमबावदों होनसै दाबो 25 ओंखारबा सावखांनानै साफा खालामदों आरो नै जाजानाय जाबाय आरोखि जानानै जाखाबाय। ओमफ्राय बेहा नै दासो सिरि मोनदों फुदा जाबाय आरो बे दा साफा खालामनानै गोदानांगौल'। अमाया बे हिनजावसो नै। जोंनाव माने हिनजाव मानसि हिनजावसो फैबाय। हिनजाव मानसि माने रंजालि बैसागु नालाय, बैसागुखौनो हिनजाव मानसिजों रुजुयो नालाय, बेखायनो अमाखौ जों हिनजावखौसो मोनबाय। हिनजावफोरा बांसिन मोसाबायना। खै केजि जायो नायनोसै दा गोदाबाथाय दा नायलायनोसैलाय। ओमफ्राय ओरैजाय जोंहा अर सुहांबाय आरो नै अरदाबा जागायबाय, बिदिनो एसे एनै मावथा होदों आरो जोंबो खामानि। ओमफ्राय ओरैजाय सानैसोआ ओरै जिरायनानै नायबाय थादों, ओमफ्राय सानैसोआ लाइभ बदों मादों गोदानो दे दा दावराव जायो नै जोंना रायजोफ्रा। ओमफ्राय जोंहा रान्दोनि गाहाया नै अर सुग्राया बिथाङानो आरो थुख्रा थुख्रि जाजोब्बाय माथो ना खर'हाय नै गोदागासिनो नै अमाखौ। जोंहा 28 केजि ओंखारबाय बियो गासै हा खर' गिबियाव 35। जों 22 केजिनि हमना लाबोदोंमोन नालाय, दा 28 केजि ओंखारबाय आरो नै बेदर मोजाङा। थिगानो दं मानसिफोरा, अमा नायग्राफोरा नै थिगानो दं अमा बेफारिफोरा। अ नै हा नोङो बेसेबां जायो बुथारनानै जोंनो हो सुनानै हो जोंनो। जाबाय गोदानाया जोब्बाय, ओरै संनायनि लाहार फाहारसै आरो दाना। हेल' लोगोफोर नै दायो आङो न'आव दसे फैदोंमोन दुगैनो। स' दुगैदो लोबै ओंखारनानै दा थांफिननायसै आरो जोंहा बानायनाया बानायगासिनो। स' ओइ जोंना मोनफैबाय आं नै एवगासिनो बेदरखौ जोंनि अ बेदरा। ओइ बेदर बिलाहि दालि मोनबाय। मोनसिगोन आरो दसेबा नै। ओमफ्राय इयावथ' जायगा जानाय नङादां सपारि एवनायालै मानो लोगोफोर अमा जायैफोरनि थाखाय बे नाखौ नै बेखौ फ्राय खालामनो नागिरदों। नै बेयाव थाव साव होबाय, बे अमा जायैफोरनि आरो अमा जायै जायफ्रा अमा जाया बेखौ बानायगोन। दा जों एवहोलांसै आरो एवना फ्राय खालामनानै बिलाहिजों बानायगोन। जों आं फ्रायल' खालामना होनोसै आरो दा नै बेखौ फ्राय खालामना लाग्रोनो र'। दा जानो लोंनाय सम जाबाय, साहा लोंग्रोदों। साहा लोंग्रोदों नैथिं। ओमफ्राय नोंसोरलाय लोङा? साहा लोङा? हा? मानो? ओइलाय फैना, ओइयो फैदो। ओइथिं साहा होगासिनो नै। बिदिनो साहा लोंसिगोन आरो दा गासिबो नै साहा दङ, ओमफ्राय इथिं सोरबा बायदिसिना लोंनाया लोंसिगोन। ओमफ्राय दा साहा लोंगासिनो नै गारिहै जिरायनानै ग्रिदनो दे। नङा होमबा? अ गावजों गाव रायलायनांगौ, जों खेबसेनो जाहोजोबनो हाया। माने जिरायखाबाय आरो दे लों। लों मा बिलाइ स्प्राइट? स्प्राइट लोंनांगौलै आंबो। दे माने गथ'फोरखौ जिरायहोग्रोबाय, ओरैजाय सब रेडि जाबाय नै, बेदराबो जाबाय नै, ओंखामाबो रेडि जाबाय, ओमफ्राय बेदर भाजि रानखाबाय। बेदरखौ सेकेन्ड टाइम होबाव हा खनसेबाव होखांनानै बरिया जादों हनै, बरिया साइज नुदों नै बेदर बागा नै बेदर रानग्राया। ओमफ्राय गोदोनायावबो आंनो रानग्रायाव बिनो, ओमफ्राय नै बिथिं सासे नै रानग्राया नै रानदों। दे दे बरिया रानना हो। मथे सोरबा नांगौ होनब्ला इथिं दङ आरो नै। ओमफ्राय नैया जोंहा आफादगिरिया फिसौ बानांबाय। ओमफ्राय नैथिं सारमोन दं नै। नङा सारजों नङा, हा? नोंखौ आं एसे बोरैबा बखिनोसो नागिरदों। अ बुखिनो हागोन र' दा बुखिनो हागोन र' र' दसे र' र' दामगोन र' एसे एसे माबाखौ लोंग्रोना लाथो। ओइथिं ओइ गुमै माबाखौ संख्रिखौ नायनाय थांनो हा। ओमफ्राय बिथिंना नै रानबाय थादों, बेखौ रानग्रोथोंसै ओरैजाय। ओमफ्राय जोंहा ना एवनाया जागौवाखै, बेयाव थांनि नै आरो मानसिफ्रा मा होनो नै। ओइ ओंखाम होहांबाय नै जोंना बेदरजों ओंखामजों बैसागुनि। गोसो बायदि जा। ओ थान्दा मोनदों जेराव जों दे जा। ओइ बाबुमोन दे जा जा, गोथाव नंगौ नङा? गोथाव ना? गोथाव दा? जाबाय जाबाय। सोङालासिनो माबाबायबा दे जा जा। ओरैनो जाग्राया रानग्राया जागासिनो ओमफ्राय। आं जानो मोनसे। दे जा। गोथाव नंगौ ना? गोथाव गोथाव ना? होदो। गोथाव ना बाबु? हो। बोरो स्प्राइटआ गैला? हरलाय माइ लोंनो। लोगोफोर, दायो जोंबो जानो जिरायबाय आरो दा माखासे जाखांबाय, ओमफ्राय दा जोंबो जानो जिरायबाय। दा जोंहा ओंखाम लाबोबाय आरो बैसागोनि मोसानायनि पार्टि ओमफ्राय नै जाग्राफोरा, ओमफ्राय ओरै दं नै ओरै माबायदि जायो जानायखौ टेस्ट खालामना नायनोसै आरो। ओमफ्राय बेयाव अमा जाग्रा दं, ना जाग्रा दं। र' लाबोग्रोसै। नै जोंहा दालि मोनफैबाय। नै एसे नै दालि रानगोन, दालि रानग्राया नै। ओइ दे हो, होबाय नै साइडआव। ए बरिया, दे हो। सेस, मा जाखो बेलाय? फानलु नांगौ ना नाङा? होलै हो। थाइसेल' होनसै आं। दे हो। सारेगामा जाबाय। नै दालिया सेस गिदिंनानै गेजेराव, ओमफ्राय जायगा बानाया सेस गैया। नै अमा बेदरा नै। अमाया ओरै नङालै। अमा ओइ, अमा बे अमा जाया दे। दादि। बानलु हो। नै जानोसै। थाइब्रै हो। बैसागो मोसानायनि नामाव नै मादि जायो, गोथाव ना थावा जानायसै आरो। आंदो। दालि बरिया। ओमफ्राय नै बेदरखौ नायनि, बेदरखौ नायग्रोनो, बेदरखौ। दालिया बरिया खिन्थु। आंदो बेदराबो। ओमफ्राय ओरैजाय ना ओइ जाबायनो। जाग्रोनो र'। दे दे, दा जादो हा, जों जाग्रोबाय। बोरै नाया बोरै? फैनायालाय साला नोंसोरखौ माबा ओइ सोंद। ओइ। बाबा मासि बुजिले। र'लै, आं माबा बानायबाय थादों, आं बिदि खालामनानै बनायदों र'। ओइ नाना मायो, ओइ नै बुङानो। ना रानग्राया। बेदर लानायाबो ना लादों। नै बेनोथ' हामा। एसे थाब उखैबाय। मा लाथो हो दानि हो। बे ना अमा जाया नालाय। जाबाय दे, जाबाय जाबाय। ए जाबाय, नांला, जाबाय दे। बास। बास बरिया। ब्रिजआव खामायदों, फैसा हाबदों। बा हाबाखैलै, हाबा ओरैनो टाइमालि टाइम पास। मनिटाइज। नै लोगोफोर, जोंहा बैसागोनि पार्टिया जोबलांबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामना होदो। स' दिनैनि थाखाय दोनथ'बाय आं बेखिनियावनो। Thank you, bye.